आंनाव बोसोरसे टेब्लेट थरसे आं जानाङा डाक्टारनि जेबो मुलि जानाङा गावसोरनो होफैखायो गावसोरनि दै सान्थिखौ लोंबानो जेसेबांखि खैदां खैफोद बिपद आफद बे एकदम रुंसार जालां बे आंहा फोथायनाय आरो बिसास बे बिसासजोंनो आं थांनानै दं बेखायनो जायहा जेरैबायदि खुलुमनांगौ सिगाङाव रायजो राजाखौ आं बुंदों जायहा जेराव दं बेयावनो थानानै जेखौ फोथायो फोथायनायावसो गुन दं जेरै अन्थाइ थाइसेखौनो इसोरनाव खुलुमा बेयावबो बोर मोनगोन दिनै थुलुसि फांसे गायनानै नों खुलुमा बेयावबो बोर मोनगोन सिजौ फांसे गायनानै खुलुमा बेयावबो बोर मोनगोन बेखौथ' न'खरनि सालामि होनना बुंनाय जायो बेयो खुब गुरुत्तपुर्ण दे गेजेराव खुलुमबाय दिनैनि बे मा थांखिजों खुंनाय जादों बे थांखिया जाहैबाय न'खर सान्थि आरो न'खरखौ गोजोन लाखिनायनि थाखाय बे फुजाखौ होनाय जायो बे फुजा होनायजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा बाथौ सिबियारिफोरखौ मा बुंहरनो सानो फुजाजोंथ' पुन्न जायो बेखौ बयबो मिथिखागौ जेरै आवाथियावबा आइ जायो जयग' सावबा जय जायो बे मोनसे गाव फोथायनाय मोनसे बिसास थानांगोन आरो बिसास आरो फोथायनाय गैयाबा नों जेखि खालामा जेखि माव बे जाफुंनो नागिरा बेथ' खुब माने बुंनांगौ आरो फोला हरनांगौ मेसेज हरनांगौ जोंहा गोबां दंखायो जों गिबियावनो न'खर होननानै बुङोब्ला न'खरनि गारजेन थायो हौवा आरो हिन्जाव बेवहाय आफा बोराइ बाथौआ शिब महर हारिसायाव बर'सायाव बाथौ बेखौनो बुङो मोनसिंसिं बोराइ मोनसिंसिं बुरिबो होनो नबराजाबो होनो आरो जोंहा माइनाव थायो न'आवहाय सोरहाबा दिनै माइनावजों लोगोसे संराजाथ' थाखागोन जेरै हौवा हिन्जाव बेबादिनो दिनै इसिङाव सोरहाबा धोन खुबिर लायो बायदि रोखोम सोफादेरनाय थायो आरो जोंहा आंनि बेलायाव आंनिखौल' बुंनो लुबैयो आङो बेवहाय जेरै आंहा खुब माने बे फुजाखौ जोङो नियम बादियैब्ला अग्रेन मासावनो होनांगौमोन खिन्थु आङो माखासे समाजनि गोबां खामानि मावनो गोनाङावहाय बाथौनि बा समाजनि ओरै थांलाय आं मिलायबा अजा मिलाया अजा मिलायबा आं मिलाया बेफोरबायदि गोबां नाना रोखोम जानानै आं दा नैबेखौ हाखु दाखु लानो गोनां जादों अब्लाबो दिनै आफामोनहा गोजोनबाय होननानै फोरमायलांबाय देहेन आरो दिनै बियो खुब गुरुत्तपुर्ण जेरै इसिं अखंखौ होखांनाय लोगो लोगो मैया मोनानिफ्राय जों होदों होखांनानै जोंहा बारि थिखिनि बारि खनायाव दङ जोंहा बिस्वहरि बिस्व जगतनि बिमा जाय दिनै बिस्वहरिनि बाथ्राखौ बुंना फोजोबनो हाया बे राग जोङोब्ला जेलाव सोयो जेलनिफ्राय बख'नो हायो बेनो सानाय सुनाय इस्बान बिस्बान हागनि मुतनि गासैनिबो बिमा थाखानि फैसानि आइनि बयनि लसनि लाबनि बेनावनो थायो जेरै बियो रुप लानानै बे आन्दा खानुन बादि मोनसे दङ बेखौ होनो मेगन खाथेनाय खानुन नाथाय बे बिमा मेगन खाथेनाय नङा ओरैबायदि सक्तिशालि बेनिखायनो बेखौ होनाय जायो बे रुप लानानै हांसो महरावबो थायो फरायनाय लिरनायाव बे हायो मनसा देबि लानानै बेबादिनो गोबांथार रुप लानानै बे सन्दा सरगनि बाथ्राखौ जोङो बुंनांगौ जायो बेवहाय जेखियानो जाया खोब मोजां आरो लोगोसे जोंहा बोराइ राजा दं आंनि मेन जाय बोराइ राजायावहाय थिखिनि गोनां दाउआबो थिखिनि गोनां आरो दिनै सानजाजों मोनसे साजों मोनसे हाजोमा बुरि हाजोमा बोराइ खोलाजों जोंहा निसान दरा जायनि थाखाय मोनसे निसान थायो आरो बे निसाना भारतनि फिरफिला आलादा मोनफा गाब थिग बेबादिनो निसान दरा आरो खोलाजों बिदिनो हाखर बुरै हाखर बोराइ थिग बेबादिनो बे मोनब्रै रिक बे रावजोंबो मिलाया दा बेखौ आं खुलुमनो मोननानै आं सान्दों बेखौ खुलुमनो मोननाया आबै आबौमोनहा जे होलांबाय जोंनो बे धोरोमखौ बेनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोनदों जोंखौ जोनोम होनानै गालांदों बिमा बिफाया बे धोरोमखौ होलांनायनि थाखाय आं जेरावखि थाङा आं बिराद मोजां सयो बिराद मोजां सौफैयो बेखौ खुलुमनानै सानजा सोनाब साख्ला बे ऋग्वेद सामवेद चतुर्वेद अथर्वबेदनि बाथ्रा दं दिनै गितानि बाथ्रा कुरान बाथ्रा बाइबेलनि आलदा आलदा जानो हागौ थिग बे मोनब्रै दिगा दिनैबो गोरोबा नाथाय आं जेरावखि थाङा जेरावखि फैया सौफैयो सौहैयो बेखौ खुलुमनानै बिराद गोजोननाय मोनो इसोरफोर बुंनाय बादिब्ला बेवहाय बुंदों सानजाहा बेसेबां रावबो सुजोबनो हाया सोनाबहा बेसेबां रावबो सुजोबनो हाया खोला बेसेबां रावबो सुजोबनो हाया सा बेसेबां गोजौ बेसेबां गाहायाव बेसेबांखौ सुजोबनो हाया जोंनि होनायखौ नोंसोर लाजोबनो हानाय नङा नोंसोरनोबो जों होजोबा जोंनोबो होजोबनो हाया होननानै आंनो दाउला माब्रैल' हो नों जेरावखि थाङा जेरावखि थाङा बेरायहै नोंनि ब्रिन्दास जेरावखि थाङा साननि हनै जों बेंगोन होननानै आरो लोगोसे जेरै आंहा मोनसे बे दिनैसिम आं बोसोरबा जाबाय संकस प्राइज संकसपुरिखौ होफानांनाय जायनि थाखाय जानला मोनला मोदाय खुलुमनायाबो जोंनि थाखाय बिपदतारि लाबोयो जेरै गथ' गैया गथ'खौ खांनो हाया थिग मोदायफ्राबो बिदिनो अख्रामि दुस्तामि बिदि थायो गोबां रोखोमनि गोबां मोदाय थायो दा बिदि होननानै आं खुलुमा होननायावहाय जोंहा अजानि सेक्रेटारिनावहाय ओलोंगि खालाम सानसेखालि फैनानै जा ओलोंगिनायखौबो जोङो बिराद फोथायो जाय फोथायनायजों आं दिनै बे फरजासिम फैनो हादों आरो दा ओंखायनो संकस प्राइज आङो दाउला गोरजा होयो बेयो बुंदों जे आंनो जेबो नाङा नोंनि थाखाय आं सं दाननानैल' होगोन जेरावखि थाङा जायजोंखि लोगो मोना नोंजों आं थाफागोन थांफागोन फैफागोन बियो रुप लानानै आबौ रामबोराय रामबुरि बावनाब्रै थरलाब्रै जलंगाब्रै हालदै दग्ला बोराय जा बाग राजा रुप लानानै बेफोरनो बिभिन्न रुप लायो आरोखि दा बेखिनि आंनि दिनैनि फुजायाव पुन्न जाबाय आं गोजोनदों
आं रायजो राजाखौ बुंदों जायहा जेरैबायदि फुजा होनांगौ जायहा जेरैबायदि निति रिति आं सोरनिबा धर्मखौ फाजानो सोरनिबा धर्मखौ बुंनो थाङा आं दिनै निस्थार गोथार न'खरनि फुजा होनानै आङो न'खरखौ थिग खालायनो हायाबा समाजनि मावनो हाया दिनै गावखौ थिग खालायाबा संसार थिग जानो हाया ओंखायनो दिनै आंनि फुजायाव आङो रावनिबो धोरोम आरो रावखौबो इनाय अनागारि सोरखौबा उदै सुवा बिखुं आङो बुंनो थाङा आरो दरखारबो गैया जायहा जेराव दं जेखौ नांगौ जेखौ मोननांगौ बियो गावनि परिश्रमनि सायावसो जायखौ होनदों बिसास थानांगोन आरो दिनै भक्ति थानांगोन बे भक्ति आरो बिसास आरो दैज्य जिनिस थानांगोन गासैबो आफामोनहा आइमोनहा बुंदों जेरै नों बिफां फांसेयाव गायोब्ला 7-8 बोसोरनि उनावबो मोननो हागौ नाथाय जोंनो होनाया बेखार थाङा होनदों आं दिनैसिम बुलि बिधान होदों दिनैसिम आं जेबो खहा जायाखै आंनि थाखाय आंनाव बोसोरसे टेब्लेट थरसे आं जानाङा डाक्टारनि जेबो मुलि जानाङा गावसोरनो होफैखायो गावसोरनि दै सान्थिखौ लोंबानो जेसेबांखि खैदां खैफोद बिपद आफद बे एकदम रुंसार जालाङो बे आंहा फोथायनाय आरो बिसास बे बिसासजोंनो आं थांनानै दं बेखायनो जायहा जेरैबायदि खुलुमनांगौ सिगाङाव रायजो राजाखौ आं बुंदों जायहा जेराव दं बेयावनो थानानै जेखौ फोथायो फोथायनायावसो गुन दं जेरै अन्थाइ थाइसेखौनो इसोरनाव खुलुमा बेयावबो बोर मोनगोन दिनै थुलुसि फांसे गायनानै नों खुलुमा बेयावबो बोर मोनगोन सिजौ फांसे गायनानै खुलुमा बेयावबो बोर मोनगोन ओंखायनो आं गासैबो रायजो राजाखौ बेखिनि बुंबाय गोजोन्थों।